गोदै जिसुनि मुङै गोजोन्थों। दिनै जोङो जिसुनि मुङाव सानफ्रोमबोनिबो बे आयदानि सायाव गोसो होनानै खोनासंनि। जोंनि मावनाय मानियाव जिसुनि मुंखौ बाहायनो सोलोंब्ला जोङो गासैयावबो देरहागोन। मानोना बेयो गावनो बुंखादों आरो जायहा फोथायगोन बिसोरजों बे सिनफ्रा थांफागोन। बिसोरो आंनि नामजों भुतफोरखौ होनहरगोन, गोदान गोदान रावफोर रायगोन, बिसोरो जिबौफोरखौ दैखांगोन, बिसोरो फोथैग्रा बिसफोर दौजाब्लाबो बिसोरहा मुंबो हानि जानाय नङा। आरो बिसोरजों दांजानाय जब्राफ्रा गोख्रों जागोन। नायदो मार्कुस लिरनाय गाहाम बाथ्रानि 16 बालाबनि 17 आरो 18 सिरियाव। जिसुनि मुङा मोनसे आगजु जाबाय जे मुंखौ जों बाहायनो हायो दिनै। बे मुंखौ जों गासैयावबो बाहायनो हायो। बिनि मुङाव जों गोग्लैया आरो जों माब्लाबाबो फेलेंबो जाया। बुंनाय दङ, आरो बाथ्रा नङाब्ला हाबाजों नोंसोर मावनाय मानि गासैखौबो बे थांनानै फैनाय प्रभु जिसुनि मुङै खालाम आरो बिजों इसोर आफाखौ हामबाय होनदो। नायदो कलसिया 3 बालाब 17 आरो 18 सिरियाव। बे मुंजों गासैखौबो मावनो हायो। थिनहरजानाय पौला बेबादि खोथादों। बेनिखायनो इसोरा बे थांना फैनाय जिसुनो मान गोनांसिन आसनखौ आरो गासैनिख्रुइबो देरसिन मुंखौ होबाय। बिनि जुनैनो सोरगोआवबो बे बुहुमावबो दंनाय आरो पातालाव थानाय मानियानो हान्थु खरायगोन आरो बिखौ मान होगोन। आरो जिसु ख्रिस्ट'आनो फोरबु होनानै साफ्रोमबो सिमान लागोन। बेबादिनो बिफा इसोरखौ बिसोरो महिमा गोनां खालामगोन। नायदो फिलिपिनि 2 बालाब 9निफ्राय 11 सिरिसिमाव। आफा इसोरा सोरगोआव बे बुहुमाव आरो बुहुमनि थालायाव गासै बोलोमानिखौ बे थांना फैनाय जिसु ख्रिस्ट'नो होबाय। सोरबा पास्टरनि मुङाव नङा, नङाब्ला सोरबा धोरोमिया सुबुंनि मुङाव नङा, नाथाय आंनि मुङाव बिब्ला नोंसोरो मोनगोन। बि जोंखौ जिसुनि मुङाव बिनो आरो मावनो थिनदों। बेनिखायनो जिसुनि मुङाव जेब्ला जों आर'ज खालामो अब्ला जों बिखौ मोननो हायो। मानोना बियो गावनो बुंखादों, नोंसोरो आंनि मुङै आंनियाव माबाफोर बिब्ला आङो बेखौ मावगोन। नायदो ज'हननि 14 बालाबनि 14 सिरियाव। बे गोथां जिसुनि मुङा बेसे गोदै, बेसे बोलोगोरा। बे फोरबोहा समायना जाथों। नोंथांनि न'खराव निदान जायोब्ला आरो खैफोद जायोब्ला आन्दायनानै हताश जानो नाङा। मदद नागिरनानै खारलाबायनो नाङा। बे गोथां जिसुनि बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोखां। बिनि मुङावनो गासैखौबो मोनहैनो हायो, मावफुंनोबो हायो, फेजेननोबो हायो, सोलायहोनो हायो। आथिखालाव सारिगिदिं साग्लोबनाय बेरामफोरनि सायावबो बे गोथां जिसुनि मुंखौ बाहायदो। मानोना बिनि मुङा गासै मुङाफोरनि एबा मुंफोरनि सायाव देरसिन जाबाय आरो बिनियावनो गासै एक्टियारखौ होनाय जाबाय। दिनै बे गोथां मुंखौनो जों मोननो हाबाय आरो बेखौनो जों दिनै बाहायनो हाबाय। बिनि मुङाव बारहुंखायाबो सिरि थायो। बिखौ गोसोखां। नोंथांनि न'खराव, नोंथांनि मावखुलिफोरावबो, नोंथांनि फरायसालिफोराव आरो सारिगिदिं सोलिनाय गासै आबहावाखौ सोलायहोनो आरो गोदान खालामनो बे गोथां जिसुनि मुङाव इसोरनि गोथां रावफोरखौ फोसावदो। बेजों नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव, गुबुनफोरनि सायावबो बे गोथां आफा इसोरनि बोर लाबोनो बे गोथां जिसुनि मुंखौ बाहायदो। मानोना बिनि मुङा माब्लाबाबो गोग्लैनाय नङा आरो फेलेंबो जानाय नङा। बे गोथां जिसुनि मुङाव गासैखौबो दिनै नोंथाङा मावनो हायो। जिसुनि मुं, गोदै मुं, बे गोथां आफा इसोरा बाख्नाय जाथों। आरो दिनैनि बे गाहाम रादाबनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे गोथां जिसुनि मुङाव बोर होथों।
खालामदो